लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि डान्स फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दायो आङो फट होनो थांगासिनो आंथ' गासैजोंबो सापर्ट दंलै किन्तु बे आखाया माजों थुगोन मिन्थिला आरोना जिखिजाया होनो थांगासिनो नै बेसे गोजानथाय खै किल'मिटारसो गोजानथाय 2 किल'मिटार जोंहानि न'निफ्राय 2 किल'मिटार गोजानाव थांगासिनो ओमफ्राय आङो मा साइजआव थांदो माबायदि देलायना थांदो बेखौबो एसे देखायनोसै र' नै मुदु ओमफ्राय गरमसो मोनबाय आङो सान फुदुंबायना ओमफ्राय जोंनि फट'ग्रा जायगाखौ नायदो माबायदिथाय बिल्डिंसो नामाथाय आंबो होफेरनो मोनाखै बिथिंजाय माने आंना मुदु मोनहानिफ्रायसो जाबाय नालाय एबार सिगाङावथ' आं होनो मोननाया बेलेगावसोमोन देखायलायनोसै एसे आंनि सिरियाल नाम्बार नै अनजिमा बर' थांगासिनो मोनहैथारसिगोन खाथिथारसो बारा गोजान नङा थांगासिनो ओमफ्राय नोंसोरबो सोर फट होखो खोन्थाहरलायलायदो लोगोफोर ओमफ्राय बबेयाव होदो आं बेखौ सोङालै गावबागाव गोसोना लोगोफोर जाय जेरै बहा होयो होब्लानो जाबाय जेरावबो सापर्टआलाय थाखानांगौ नोंबो बर' आंबो बर' आइदै लामाया माने एसे बारल' बुरल' बेखायनो बेबायदि जादों ओमफ्राय आङो नै गेमबो लाबोआखै स्टिकबो लाबोआखै आखाइखौनो जा गोलाव गोलावनानै रायलायगासिनो आरोना मोनसिगोन न' नमुथु नै बे गावआवनो बाङालि गाव गरमसो मोनलायलायबाय आं बैयावसो नामा बास लालायलायनानै फैदोलै माथो नै मोनफैबाय जों लोगोफोर ओमफ्राय बे जायगायावहाय मोनसे बाजार जायो आरोना बे जायगाखौ बाङालि गाव होननानै बुङो माने मानि थाखाय बाङालि गाव बुङो मिथिया बांगाल मानसिफोरासो बांसिन नामाथाय बेयाव ओरैनोथ' आङो बर'फोरखौसो बांसिन बायदि मोनो बे मा बाथौ मन्दिर नामा बाङालि गावनि बाथौ मन्दिर ओमफ्राय इलेक्सना फटआ हनै बै न' फिसायाव जागासिनो मानसिफोरा हनै लारि लारि दोनखासै माथो जाबाय मोनफैबाय जोङो दाना ओंख्लायनानै हैनोसै भटखौ हा जों सानै आबौ मा खबर आबौ आबौनि हाथाइ साफायनि हि होननाय आबौ जेबो जायालै आबौ बोराय मानसि जाबाय नालाय हाथाइला गखागोन खाथो ना दा फैगोन नोंनिया बहा बेलेग गाबोन ट्रेन्सफार जाखो Iya Oma? Hah? Serial number ana? Hah? Mangga sampai nih. Serial number lah kabar lah. Oh, ile. Lagi beli sebab. Nah, dia serial number. Sungguh tu lah kau yang mana tu? Baik lah angna. Oh dia beli ni betul macam. Jada. Baik lah kabar. Dia berani.